खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 1 जुन 2023 बाराय जायो बिस्थिबार बे दाननि गिबि खालार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सासे गथ'आ अबथिरायै जिउ गोमादों चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बाथाबारि गामियाव गंसे ई-रिक्शा आरो गुबुन गंसे टेम्पो गारिजों मोगा-मोगि सौदावनानै जाब्रबथाय जानानै सासे 3 बोसोर बैसोनि गथ'आ अबथिरायै जिउ गोमादों। मैखुन जानाय बोथोर मैखुन जानानै गोबां सुबुङानो जिउ गोमादों आरो गोबां सुबुङानो गोब्राब बेरामाव गोलैदों। बेबायदिनो गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सराजान बागान आरो मिरापानियाव हाग्रानि मैखुन जानानै बिस गोनां मैखुनखौ जानानै 19 सुबुंफोरा बेराम जादों। 19 सुबुंनि गेजेराव 19आ सराजान बागाननि आरो गुबुन सासेया मिरापानि ओनसोलनि। दा बिसोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। थांनाय 29 मे खालार खालि गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय रुक्मिणीगाव ओनसोलनि अडिट'रियामाव हलाव खुंफुंजानाय मिस्टार एन्ड मिस डिभाइन इन्डिया फेशन श' 2023 मायथाइनि बादायलायनायाव बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बरबरि हालामनि निहारिका बसुमतारी बिथाङा देरहासार जानानै बान्थाखौ आवग्रिनो हादों। आंनि मुङा निहारिका बसुमतारी एन्ड आङो बाक्सा बरबरिनि। आङो थांनाय 29 मे 2023 आवहाय गुवाहाटी रुक्मिणी नोगोराव जानानै थांनाय लुइट फेशन स्टुडिय'निफ्राय खुंजानाय मिस डिभाइन इन्डिया फेशन श'आवहाय आं उइनार टाइटेलखौ मोननो हादों। बेखिनियानो बेयावहाय 100+ कन्टेस्टेन्ट दंमोनहाय बिसोरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदोंमोन। आसामनिनो उदालगुरि क'क्राझार एन्ड चिरां बेफोरबायदि जायगानिफ्राय फैदों आरो बे बादायलायनाया बुंनो थाङोब्ला मिस कन्टेस्टनि थाखाय बहुत टाफ जानानै फैयो आरोना जोङो बहुत खस्थ' खालामनांगौ जायो आरो गासैबो खामानियानो खस्थ' मावनानैसो जाफुंसार जानो हाखायो आरो बेबायदि। आं बादायलायदोंमोन बेयावहाय फार्स्टआव आङो मडेल अफ द इयारावहाय रानार्स आप मोनदोंमोन। बेनि उनावहाय आङो ग्रेन्ड मिस बाक्सायावहाय रानार्स आपमोन। एबार मिस डिभाइन इन्डियायावहाय आं उइनार टाइटेलखौ मोननो हादों। नोंनि जिउनि थांखिया मा? आं सासे प्रफेसार जानो लुगैयो एज वेल एज ए मडेल। फैबाय थानाय समाव मडेलिंखौ माबायदि लांनो सानदों? मडेलिंआ आंनि मोनसे पेशन एन्ड प्रफेसारा आंनि एम। बहुत गोजोननाय मोन्दों मानो होनबा जोङो ओरैबायदि खस्थ' मावदोंमोन आरोना ग्रुमिंआवहाय सानसे सानसे ओंखामबो जानो टाइम मोना बेफोरबायदि आरो हरावबो जोबोद हर जालाङो। बेखिनियानो मोनदों आरो बेफोरबायदि बाहागोखौ आं मालाबाबो नुफेरबायाखैमोन। फिसाजोजों लोगोसे थांफा आं बेफोर बाहागोखौ लाफानानै बिराद खुसि मोन्दों आरो। नोंनि जि फिसाजोआ बेबायदि गेलेनायाव नों माबायदि थुलुंगा बा बेखौ माबायदि हेफाजाब होदोंमोन एसे फोरमायगोन नामा? आं बेखौ होनो खेलाया देरहानाय जेननाय थाखायो इयाव जे बे खेलायाव जों देरहानांगोन देरहागोन बिदिखौ साननाङा आरो देरहाबाथ' देरहाबानो देरहायाबो नों एख' दुखु मोननाङा। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि।